खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आङो दिनै सौफैबाय जाहैबाय गामियाव मैयानो मोना सौफैदोंमोन ओमफ्राय होजोंनिफ्राय फैनायखौथ' भिडिअ बानायनाय जायाखिसै रावनोबो खोन्थानाय जायाखिसै दिनैहाय खैला मेला बाजाराव आङो दंफैयो दा एसे बेरायगोन खैला मेला बाजाराव माबायदि जाखो खैला मेला बाजारनि हालतखौ नायगोन आरो नोंथांमोननो दिन्थिगोन लोगोसे नोंथांमोनाबो नायलांबाय थादो लोगोसे दङ जाहैबाय एसके बर' ब्लग माथिगालदाब खेरा दाखिनिबो होनो नामाखौ बेजों लोगोसे मोनसे फेभरेट बुस्थु एक नाम्बार जनदेसआवहाय होनांगौ माबा बानायदों बेवहाय नैबे बुस्थु दे नैबे मा होनलाय जनदेसनि बिराद मोजां रोदा माने मावरियास्रोन होनो आरोखि ना बेखौ मावरियास्रोन बेखौहाय जनदेस टाइफड जायोब्ला बेखौ होदेरोब्ला बिराद मोजां खामानि होयो आरोना फुल 20 थाखा थाब मिन एक्सन होयो आरोखि बे बुस्थुखौ आं खेंनानै दिन्थिनि दे जायफ्रा लाइभआव दं नायनो हागोन नै बे बेदरा दै बेखौ होनो मावरियास्रोन रोदा बे बुस्थुखौहाय होदेरथारनांगौ आरोखि ना ओरैनो मोदोमबाय थादों नै सोरबा आथिं आखाइ रुसिना थायो मोदोम बुयो माबा हासुदैया गोजा जागोन बेबायदि जागोन नैबे बुस्थुखौ होदेरनांगौ बेजों लोगोसे गोबां बाखालिफोरनाव बायनांगौ आरो दा बेबायदि आरोखि ना आं खिन्थाखाबाय नैबे मावरियास्रोन रोदाया इम्परटेन्ट ओमफ्राय बेजों लोगोसे बुन्दि दंबावो बुन्दा बुन्दि अजाबो जाहैबाय ना गावनो बुन्दा बुन्दि बै मोनसेयाखौ मोनबाखै आं न'आव लोगोआ आदसा दा बेबायदि बुस्थुखौ होनांगौ बे बेसेबां बियो 200नि बेयावनो 200 थाखा नै लोगोफोर नायनानै ला बहुद दाम दे बेवहाय अनलि दङ माबासोल' दं आरोना नै 6थाल' दं बेयाव 200 औ नै बेयाव मोनसे दं दे 7था आरोना लोगोफोर बेबायदि आरोखि आंना भिउआनो आंथ' जेबो मिथिया बिथाङा गावबो अजा दखना सखा बिदि बायदि बायदि बानायो दखना बाजारथिं आगान सुरबाय जों एसे भिडिअफ्राव देखायलाबायनायसै खैला मेला बाजाराव माबायदि दखना मोनो नायदो बे दखना गोजा जोंथ' मिथिया जाहैबाय गानग्राफ्रासो मिथियो बेफोरखौहाय बे साद्रि दानायनि ना माने जाखोयो बेयाव मोनसे ओरैबो दङ ओरै दं बे दखना बाजार गोजा खैला मेलानि नायदो दखनाफोरखौ यहाँ पर पूरा का पूरा सब्जी बाजार आपको क्या चाहिए क्या लेना है सब कुछ यहाँ पर मिल जाएगा आयो मैगं बाजार गाखोबाय जोङो जोंनि बर' मानसिखौ बारा नुवाथ' नै मैगं थाइगं फाननायखौ बायनायावल' नुगोन नै सासेबो बर' मानसि नुवा बर'फोरखौ बायनायल' नुगोन गासिनबो गुबुन मानसि गोजा फानग्राफ्रा बर'फ्रा बायग्राल' फैयै काजलगाव टाउन सफैबाय नै दा थांसिगोन जोङो बेंटल दसे फिथा जाबाय बेयावहाय ज'नो सासे बैयावनो दङ नै काजलगाव बाजार लोगोफोर ओजोंथ' भिडिअ खालामनो सम मोनाखिसै ओमफ्राय नै बिदि जोंखौ फैनांबाय जोबथा गोजाङो दाबो माथो दाबो खारना गारियानो जोंनि मानसि नेबावदों